साफ्रोमबो ख्रिस्टप्रिय नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। अनजागा ख्रिस्टप्रियफोर, जि बाथ्राखौ लानानै गावजों गाव गोबां दाङाबाजिफोर जादों, गोबां बाथ्राफोर ओंखारदों, जि आइ मरियमनि बिसय बाथ्रा ओंखारदों, बेफोरखौ लानानै आरो लोगोसे बिसनाय बिसयनि बाथ्रा गोबां बाथ्राफोर ओंखारबाय। दा बेयावहाय जेखि जादिया बाइबेला जा बुंदों, बाइबेलनि बायदि आं बुंदोंमोनब्लाबो हयथ' आंहा बहाबा गोरोन्थि जानोबो हागौ। दा बेयावहाय मानसि हिसाबै आंहा गोरोन्थि जाबाय होननानै आङो नाजावना लाबाय। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोन आरो ख्रिस्ट फोथायारिफोर आंखौ निमाहा खालामगोन। जिथु बाथ्राखौ आं बुंदोंमोन, बे बाथ्रानिफ्राय आं गावखौ गोरोन्थि जाबाय, आंहा गोरोन्थि जाबाय होननानै आङो नाजावबाय आरो लोगोसेयैनो बे बाथ्राखौबो बुंनो हास्थायदों। दिनैनिफ्राय जिथु चेनेल दङमोन, बे चेनेलावहाय आङो बाथ्रा बुंनाय नंलिया। इउटिउबावहाय बेबायदि इसोरनि बाथ्राफोर, माबा मोनसे बाथ्राफोर आं लानाय नंलिया। आं कमप्लिटलि इउटिउबनिफ्राय बिदाय लानो होननानै सानबाय। दा बेयावहाय जेसेबांखिनि गोरोन्थिफोर जादों, मोनफ्रोमबो गोरोन्थिनि थाखाय साफ्रोमबो बेक्तिनिफ्राय निमाहाखौ बिनाय थाबाय। दे अब्ला प्रियफोर, साफ्रोमहाबो गोजोन जाथोंसै आरो साफ्रोमनि गोसोआव जि दाङाबाजिफोर दङमोन, गावजों गाव एना एनि दङमोन, जेन एना एनि दाजाज्लायसै। आंनि जिथु साननाय, हयथ' आंनि साननाया गोरोन्थि जाबाय। जिहेतु इसोरनि बायग'खौ बुजिनायाव हयथ' बहाबा गोरोन्थि जानोबो हागौ। गोबां गियान नांगौ जायो, नाथाय बे गियाना आंनियाव हयथ' गैजोबाबो जानो हागौ, जायनि जाहोनावहाय गोबां मानसिफोरा दुखु मोनबाय। जिथु फापनि बिसय, आइ मारियमनियावबो फाप दङमोन, आदम हौवानि जिथु फाप, बे फापआ बेनियावबो दङमोन होननानै जिथु बुंनाय बाथ्रा, बे बाथ्राखौ लानानै गोबां दाङाबाजि जाबाय। दा बेफोर गासै बाथ्रानि सायाव आंनिफ्राय निमाहाखौ बिहरफिननाय थाबाय। दे अब्ला जोबनायाव बयनिसिमबो इसोरनि आशीर्बादा थाफ्लायथोंसै आरो दिनैनिफ्राय जि चेनेल दङमोन, बे चेनेलनिफ्रायबो आङो बिदाय लाबाय। बेसेनोसै, थेंक इउ।